Hey guys, welcome back to my channel after long time. दिनैसो मोनसे short trip नि video upload खालामदों. नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि नुयो. Hey guys, welcome to Sri surya pahar Maha Pristan. Maha P Stan. Sri Adinath Digambar Jain Mandir is there. Boss. Hey, looks nice. नैबे वेलकाम गेट बेवहाय नाय माबायदि आखाइ खबजोबनानै वेलकाम खालामदों. थाबायनोसै. Let's go. Yes. लामाया माने ओरैबायदि बिउटिफुल ड्रनजों खेबो मोनबा बिराद मोजां नुगौमोन. सुपार. Video खालामबा मा जिनिस नांगौ Look, vlogger. अब दासू होने वाला है. दासू अब देखते रहिए. ये है सूर्य पहाड़ गोलपारा का. पहली बार हम यहाँ पे देखने के लिए आ रहे हैं. आप सबको दिखाने वाला हूँ. देखते रहिए. और चलो हम अंदर जाते हैं. एंट्री. तो ये देखिए, ये है मेन गेट जिसपे ये हमारा असम का जो असम का जापी बोरो में इसको कोपरी बोलता है. तो आप लोग देखते रहिए. Zebra cross दंलायो बेवहाय. It's really beautiful that all people are gathering over there. Look at this. नायलायबाय थादो. ना मा होनो. बिथांमोना बेरायनो थांगासिनो दं आरो जोंबो बेरायनो थांगासिनो दं. लामाफोरा जोबोर मोजां बानायदों. बिफां सारि गायनायजों लोगोसे आरोबाव नैबाव सुनैफोरानो साबसिन नुबावदों. बिथांमोना रायलायनायखौ मिनिगासिनो दङ. दा बेखायनो आं नोंथांमोननो देखायनो सानदों. नोंथांमोना नायलांबाय थादो बेसेबां मोजां बे जायगाया. एक्चुअलि आं मबाइला बांद्राय मोजां नङा, बेनि थाखाय नोंथांमोनखौ मोजाङै देखायहोनो हानाया जानांगौ. बेखायनो बिथाङा आंखौ ब्लग खालामदों. नायबाय थादो नोंथांमोना. बारा गोबाव गैला निउ इयारबो, बिनि थाखायनो बेफोरबायदि खालामगासिनो दं. बिथांमोना खस्थ' खालामनानै नैबे जायगाखौ मोजां फोसाबनो नाजागासिनो दं. लामायाव नै मोसौबो खिदों. मोसौ फैयो थानो. नोंथांमोना नायनानै नुगोन नैबे फिल्डखौ नाय. ग्रिन फिल्ड ओरैबायदि निट एन्ड क्लिन, माने सुपार. ओरैबायदि मोजां बे फिल्डआ. ओरैबायदि मोजां सुपार, माने बिराद क्लिन. खुनु जेबो माने मैला होननाय गैया. नुदोंना? दानिया जों बेरायनानै एसे मेंबाय. मेंनायखाय जोङो थांसिगोन ओंखाम जानो. दसे ओंखाम जाहैसिगोन जों. फाइनालि नो मोनहां जाबाय. बेखायनोथ' बिथाङा जोबोर मोजां देलायना फैखादों. हेन्डसामनो. जोंसो माराम फाफा जाबाय. नै नायदो मारै मेन लामा. दा नायलांबाय थादो नोंथांमोना. नै बेवहाय गारि दोनदों आरो गारि दोननानै बिथांमोना बेरायना फैबाय. बेवहाय एन्ट्रिबो खालामगासिनो दं आरो बिथांमोनखौ आं नायहोनो थाखाय सिङाव लानानै थांगासिनो दं. गारि फैदों. नैबेजों गारि पार्किं, गारि लाखिगोन. जोबोर समायना नै. नोंथांमोना मालाबा पिकनिक जानो फैयोबा बेवहाय बे जायगाखौ नायनानै जोबोर गोजोननाय मोनगोन. बे समाव ओंखाम उखैनाया ओरैबायदि जाबाय माने थानो हालामोन. ओमफ्राय हटेल नागिरनाबो मोनासै. ओमफ्राय मा खालामगोन मा मागोन जाबाय जोङो. ओमफ्राय सिङावथ' नायग्रोसै होननानै थांबाय आरो. नै हाबसिगोन जोङो. हटेल नागिरना मोनाखै दाबो. माने उदैयाव एन्जर खारगासिनो. बेनि थाखायनो जों दा जानो थांगासिनो. नै नायदो.
Kêu gà môn đi. मन्दिरसे Hit hit. Ang kuya puro bener lah. Enggak. दा आंनि बहाय फट' लासिगोन बेखायनो बेखौ दोनथ'नोसै नैबे लामाया ओरैबायदि मोजां बिउटिफुल रेड कार्पेट बायदि वाव नै नायदोलाय दंफाङा अन्थाइ जोबसो पाहारनि वाव नायलाय मासि मोजां केमेराया मोजांथ' बै गोजाननि सिङाव थांनो सानदोंमोन बेयाव थांनो हायाखिसै रियेलि बे जायगा ओरैबायदि मोजां ना माने अन्थाइनि जोबगासिबो हाजो ओमफ्राय बेखौ माने एसे माने आर्टिफिसियेल बानायबाय ओमफ्राय नायनो बिराद मोजां Gila hori hilang guys.